आं बे सिमांखौ मानो सानफ्रामबो नुबाय थायो आरो बै सिख्लाया मानो बिदि गाबबाय थायो सानफ्रामबो आंनि सिमाङाव मासे दाउ बिरबोनानै उनाव सिख्लानि महर लाना बियो मानो गाबफैबाय थायो मा जाहोन सानफ्रामबो खनले बे मोनसे सिमांखौनो नुबाय थायो आं महाराजा धोनस्रि दैमानि दैया बायनायनि जाउनाव माखासे सुबुंफोरनि आबादा खहा जादों बिनिनो मदद बिनो गोबां रायजोफोरा नोंथांखौ लोगो हमनो नागिरदों बिसोर खावलायदों नोंथाङा गावनो थांनानै लोमनाय आबादखौ नायनानै फैनो मानो बिदि जाखो थांनाय बोसोरावनो बान्दो खानो होनाय जादोंमोन बिदिब्ला बोरै गामियाव दैया हाबफैनो हाखो बान्दोखौ खादोंमोन नाथाय दैखौ लाखिनो हायासै मानसिफोरनि बुंनाय बादिब्ला बान्दोखौ मोजाङैनो होनाय जायाखैमोन जायनि जाउनाव बिदि जालांबाय मानो मोजांनो बानायनाय जायाखै आंथ' थोजासे रां हरखादोंमोन बिदिब्ला बोरै बिदि जानो मोनखो जाय मानसिखौ बान्दो बानायनो होनाय जादोंमोन बियो खावसे रांखौ लानानै खारबाय होननानै बुंदों महाराजा जाउनाव बान्दोआ जाजोबासै मन्त्रि बे मानसिया जेराव थाखोमाना थाया मानो बेखौ नायगिरना आंनि खाथियाव लाबोनाय जाथों बेसेबां थाब हायो नोंथांनि बुंनाय बायदिनो जागोन महाराजा साननैनि गेजेरावनो बे थगायसुलाया मानसिया नोंथांनि खाथियाव थागोन बेफोर जाहोननि थाखायनो बिसोर नोंथांनि नोजोर सिङावनो बान्दोखौ बानायनाय जाथों होननानै बिसोर खावलायदों जाहाथे बिदि जाथाया आरोबाव जाबावै बायदि बाथ्राया होमब्ला बिदिसो बै सिमाङाव नुनाय सिख्लायानोथ' सोरमोन आरो आंनि सिमाङावनोथ' सानफ्रामबो मानो नुजाबाय थायो आंजों मा सोमोन्दो थानो हागौ बिहा सोगोमसार राजखुंगुर सोगोमसार राजखुंगुर सोगोमसार नोंथाङा खोनायाखै नामा महाराजा नोंथांखौ गाबज्रिबाय थानायखौ मा सानहाबनानै दंमोन नोंथाङा निमाहा होदो आफा आं गुबुन माबा बाथ्रासो सानबाय थादोंमोन नोंथाङा माबा गोनां बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन नामा नों आंनि बाथ्राखौ मोजांनो खोनासंनो नागारै गुबुन बाथ्रा मा सानबाय थादोंमोन निमाहा महाराजा आंखौ निमाहा होदो राजखुंगुर सोगोमसार नों दानिफ्रायनो रायजो खुंनायनि बागै जेंनाफोरखौ बोरै बोस्राङो मिथिना लानो नांगोन मानो होनोब्ला सानसे बेलासे नोंनो बे रायजोखौ सालायलांनांगोन बेनिखायनो नों आंनि दरबाराव फैब्ला आंनि खोथाखौ खोनासंनो नागारै गुबुन बाथ्रा सानबाय थानाङा बुजिबायना औ महाराजा आं बुजिबाय बे खेबनिफ्राय आं बिदि खालामलिया जोबोद मोजां दानिया थां जोंनि रायजोनि सुबुंफोरनि गोबां जेंना जानानै दं थांनानै बिसोरनि जेंनाखौ बोस्रांना हो नाथाय महाराजा आं माबोरै हागोन आंथ' जेबोखौनो रोङा बिदियाव आं बोरै मानसिफोरनि जेंनाखौ फोजोबनो हागोन बिसोरनि जेंनाखौ बांद्राय खालामना होनायसो जागोन बोरियाव थानानै माब्लाबाबो नों सानस्रिनो रोङा सानस्रिनो सोलोङोबा नों दैयाव ओंखारखानांगोन थिग बिदिनो खामानिखौ मावदाब्लासो गोरों जागोन नोंखौ बेहाय जुथिरामा मदद खालामगोन जुथिराम सोगोमसारनो गासै फोरोंना हो जागोन महाराजा नोंथाङा जेबो जिंगा जानो नाङा जागोन बिदिब्ला सावरायनांगौ जेबो गैलाबा मेलखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय आरो सोगोमसार खामानिखौ गोसो होनानै माव राजखुंगुर सोगोमसार नोंथाङा माबा जिंगा जाबाय थानाय बायदि मोनदों देहा सुख गैया नामा नोंथांनि आंहा जेबो जायाखै जुथिराम नोंथां आं मोनसे बाथ्रासो सानबाय थादों सासे सिख्लानि बाथ्रा सोर बबेनि माबे रायजोनि राजखुंग्रि बै सिख्लाया आं जेबो मिथिया नाथाय सानफ्रामबो आंनि सिमाङाव फैनानै गाबफैबाय थायो मासे दाउआ सिख्लानि महर लानानै गाबफैबाय थायो बेखौनो सानै जिंगा जाबाय आं सानफ्रामबो मानो बिदि जाबाय थायो नोंथाङा मोनसे सिमांखौ लानानै एथ'ग्राब जिंगा जानांगौनि गोनांथि गैया सिमांखौथ' बयबो नुयो आंबो गोदो गोबां बायदिसिना गिथावना सिमां नुदोंमोन सिमाङा सिमांनो थागोन मोगथां जाया गासै मोजां जाजोबगोन नोंथाङा जिंगा जाबाय थानो नाङा जुथिराम बिथांनि बुंनाय बाथ्रायाबो नंखाय नङा नाथाय आं बै सिमांखौ खनले मानो नुबाय थादों बेयाव माबा गुमुर बाथ्रा हाबनानै गैयाथ' राजखुंगुर सोगोमसार मानो थाबाय थाखो फैदो जोंहा गोबां गोजान थांबावनांगौ दं जुथिराम नोंथां जों बे एथ'ग्राब हाग्रा बारियाव बबेयाव थांगासिनो मा खामानि बेयाव
राजखुंगुर सोगोमसार नोंथाङा आंनि उन उनल' फैबाय था अब्लानो मिथिगोन जों बबेयाव थांगासिनो। जों मोनफैबाय राजखुंगुर। जुथिराम नोंथां सोर आइजोनि मुसुखा बियो सोरबा बिर जोहोलावजोनि नामा? औ राजखुंगुर नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों। बियो सासे जोंनि रायजोनि जोहोलावजोमोन। सुथुरजों दावहा नांनायाव बियो मुंख्लं जानानै थांबाय। बिथांनि गोसोखांथियावनो बे मुसुखाखौ बानायदोंमोन महाराजाया। थारैनो जोबोर गोहोगोरामोन जानांगौ बिनिखायनो आफाया बिथांनि गोसोखांथियाव बे मुसुखाखौ बानायदों। औ गोहोगोरामोन आरो महाराजानि जोबोर अनसुलिमोन मानोना बिथाङानो महाराजानि अनसुलि बिसिमोन। मा बिदिब्ला बिनो? औ सोगोमसार बेनो नोंनि जोनोमगिरि आइया जाय गोबां बोसोर सिगां दावहायाव मुंख्लं जालांबाय। आंनि आइया बिदिसोमोन दिनैसो नुफेरबाय आं नाथाय दिनैसिम आंनो बे बाथ्राखौ मानो खिन्थानाय जायाखैमोन दिनैसो खिन्थानो होननानै गोसोआव फैबाय। राजखुंगुर सोगोमसार जेब्ला नोंनि आइया थैदोंमोन अब्ला नोंथाङा खालि 1 बोसोरनिल'मोन। नोंथाङा बै समाव जेब्ला बिमाखौ नुवाखै अब्ला जानायखौनो गारदोंमोन खालि बिमाजोंल' थांनो होनना गाबबाय थायोमोन। आंनि गोसोआव दं नोंथाङा बै समाव खालि आइल' बुंनो रोंगौमोन। बिमाखौ नागिरनो नोंथाङा दान मोनसे जोबोर गोब्राब लोमजाबाय। नोंथाङा बै बेरामनिफ्राय खुनुरुखुम जेने थेने बारग'बाय नाथाय गोमोथाव जाबाय बेरामा हामखांनाय उनाव नोंथाङा खेबसेबो बिमाखौ नागिरफिनासै बेनिखायनो नोंथांनो आरो खिन्थाबावनाय जायासै नोंनि बिमानि बागै। नाथाय आं मानो आइखौ गोसोखांफिनासै? बिदि मा जादोंमोन आं बेराम जानायाव जे आं बेरामनिफ्राय हामनानै आइखौ एसेबो गोसोखांफिनासै? आं बिनि बागै जेबो मिथिया मानो बिदि जाखो नाथाय नों गोसोआव दुखु दाला। नोंनि आफाया जा खालामदों गासै नोंनि थाखायनो खालामजोबदों। आं दुखु जायाखै आं गोगानायसो मोनदों। आंनि आइया सासे बिर जोहोलावमोन नाथाय जुथिराम नोंथां बे हाग्रा गेजेरावसो मानो बानायखो बे मुसुखाखौ? बे जायगायाव दावहा नांनानै महारानिया जिउ बावदोंमोन बिनिखायनो। दायो नों देरबाय गावखौ सामलायनो हाबाय बिनिखायनो नोंनो बे दोनखोमाना दोननाय बाथ्राखौ बुंनाय जाबाय। लोगोसे दिनै महारानिनिबो मुंख्लं सान 20 बोसोर सिगां बे जायगायावनो दावहा नांनानै जिउ गोमादोंमोन बिनिखायनो दिनै जों बिथांनि मुंख्लं सान फालियो। फैदो राजखुंगुर महारानिनि मुङै जों दान्दिसे आरज गाबदिनि। जोनोमनिफ्राय दिनैसो आं आइनि महरखौ नुबाय। थारैनो जोबोर समायनामोन जानांगौ आंनि आइया। आंखौ आइया नायनानै जोबोर लाजिदों जानांगौ मानोना आं जोबोर लोरबां। सासे दावहारुनि फिसाया एथ'ग्राब लोरबां जाब्ला बयबो लाजिफोनांगोन। आं गोहोगोरा जानांगोन जाहाथे आंखौ नायनानै मानसिफ्रा बुङो बिखौ नायनानै बिमाखौसो गोसोखांबाय। नाथाय आं माबोरै गोहोगोरा जागोन? आंथ' थुंग्रिखौनो सिबनो रोङा। आंनि देहायाव बोलोआबो गैया बिदिब्ला आं बोरै? राजखुंगुर सोगोमसार सिखारदो मानो नायहाबबाय थाखो? राजखुंगुर मोनफ्रोमबो बोसोराव महाराजाया बेयाव फैनानै आरज गाबो नाथाय बे बोसोराव नोंथांखौ थिनहरदों जाहाथे नों बाथ्राखौ मिथियो बुजियो नाथाय नोंथाङाव आं खावलायो महाराजानाव महारानिनि बागै जेबो दासों नङाब्ला बिथाङा जोबोद दुखु मोनगोन। आंनि नोंथांनिसिम खावलायनाय। जागोन जुथिराम नोंथां आं जेबो सोङा नोंथाङा जिंगा जानो नाङा। बिदिब्ला जों थांबाय थानाया गाहाम जासिगोन। जुथिराम नोंथां नोंथाङा आवगायगो आंहा फंनैसो बाथ्रा आइजों बुंनांगौ दं। जागोन बिदिब्ला नोंथाङा उनाव फैदो ससे सिगाङाव थांनानै आं नोंथांखौ नेहैगोन। आइ नोंथाङाथ' एथ'ग्राब गोहोगोरामोन नाथाय आंसो मानो एसेबो गोहोगोरा जायासै? आफानि उनाव गासै रायजोखौ आंनो सामलायनो नांसिगोन नाथाय आं लोरबाङा बोरै सासन खालामनो हागोन? माबा लामा हरदो आइ आंनो माबा लामा हरदो।
राजखुंगुर सोगोमसार मानो उन्दुबाय थाखो सिखारबोदो दायो उन्दुनायनि सम गैला राजखुंगुर सोगोमसार फै आंनि खाथियाव सोर नों मानो बेयाव जिरायना गाबबाय थादों दिनैबो बे सिमानो फैबावदों नाथाय आं दिनै बै सिख्लाखौ खाथिनिफ्राय नुनोबो हादों नाथाय हरखाब गोमोरदों आरो आंनि मुंखौबो गाबज्रिदों थारैनो मा जागासिनो आंजों आं जेबो साननानै मोनाखै माब्रै बेनिफ्राय बारग'बावनो मा जाखो राजखुंगुर मा सानहाबबाय थाखो देहा सुख गैया नामा अजा लेंहरनो नामा आंहा जेबो जायाखै आबै आं मोजाङैनो दं आं बेयाव खामानि मावनाया 30 बोसोरनिबो बारा जाबाय आं बे राजमहलाव सोरनि आखला माबायदि सोर मा जादों गासिबो हमदांना मोनजोबो बिनिखायनो आंखौ थगायनो हानाय नङा नोंथांनि मोखांखौ नायनानैनो मिथियो नोंथाङा जिंगा जानानै दं नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों आबै आरो नोंथाङा आंखौ नोंथां होनलायनाङा आंखौ मुंजोंनो गाबज्रिनो हागोन नोंथाङाथ' आंनिख्रुइ बेसेबां गिदिर राजखुंगुर बियो मान होनायनि राव राजखुंगुर सासेखौ मुंजों गाबज्रिनाया जोबोद असनमाननि बाथ्रा जागोन दे बेफोरखौ दोनथ'दो दानिया बुंदो नोंथांनि मा जिंगा जादों आं माबाफोर मदद खालामनो हागोनदां आंखौ मोनसे सिमाङा जोबोद हेंथा होफैबाय थायो सानफ्रामबो आंनि सिमाङाव सासे सिख्लाया गाबफैबाय थायो दिनैथ' आंनि मुंखौबो गाबज्रिबावदों आं दामानि बे मोनसे सिमांनि थाखाय हराव उन्दुलांनो हायाखै सिमांखौथ' बयबो नुखायो नाथाय मोनसे सिमांखौनो गले गले नुबाय थानाया बेथ' जानो हाया थारैनो बे सिमाङा मोगथांजों सोमोन्दो थानो हागौ नों सिमाङाव बबे जायगाखौ नुयो सिमांजों मोगथाङा मा सोमोन्दो दं आबै मा बाथ्रा बुंनो सानदों आं बुजिनानै मोनासै एखनब्ला जों जायखौ सिमाङाव नुयो बियो मोगथाङावबो जायो जानो हागौ सिमाङाव सोरबा नोंखौ माबा बाथ्रा बुंनो नागिरगासिनो बिनिखायनो बे सिमां मोनसेखौनो खनले नुबाय थादों नाथाय मानो आंनो सोर मानो मा बाथ्रा बुंनो सानगोन बेखौथ' आं मिथिया नाथाय नोंथाङा आंनो खोन्थालाय सिमाङाव नोंथाङा बबे जायगाखौ नुदोंमोन आं सिमाङाव नुदोंमोन बबेबा मोनसे अरन गेजेराव फांसे गिदिर बिफांनि हाजानाय मुरा दं आरो बे हानाय बिफांनि मुरानि सायाव आरो फिसा बिफांनि हाजानाय मुरा दं बिनि सिङावनो गंसे बिफांनि गुदियाव बै सिख्लाया गाबबाय थायो बिदि बिफांनि सायाव बिफांनि मुरा थानाय जायगाखौ अबावबा नुनाय बायदि नांदों नाथाय अबाव नुदोंमोन गोसोखांनो हायाखै आबै गोसोखांनो नाजा नोंथाङा बेखौ बबेयाव नुदोंमोन औ गोसोआव फैबाय आं बेखौ सावगारियावसो नुदोंमोन जोंहानि न' खाथियाव सासे सावगारि बोग्रा दं बियो जाय जायगायाव थाङो बै जायगाखौ मोजां मोनोब्ला सावगारि आखिना लायो थ'दो आबै बिदिब्ला दानो आंखौ दिन्थिहैदो बै सावगारि आखिग्रानि न'खौ औ नोंथांनि दानो थांनो गोसोब्ला थ'दो आं नोंथांखौ लाना थांसै बुरि जायखौ राजखुंगुर सोगोमसारा आबै होनानै गाबज्रिदों बियो राजखुंगुरखौ बै सावगारि आखिग्रानि खाथियाव लाना थांनायसै आरो बुंनायसै राजखुंगुरा नोंनि सावगारिखौ नायनो नागिरदों बिथांनो बै सावगारिखौ दिन्थि जेराव गिदिर बिफांनि मुरा दंमोन बिदि बुंनानै बुरिया थांफिननायसै राजखुंगुर बेनो जानांगौ नोंथाङा बुंनाय सावगारिया औ बेनो थार आं नायनो नागिरनाय सावगारिया नोंथाङा आंनि सावगारि आखिनायखौ मोजां मोनबाय आं जोबोद गोजोनबाय आं गावनो बै जायगायाव थांनानै बे सावगारिखौ आखिनाय 20 सान नांदों बे सावगारिखौ आखिनायाव नोंथाङा आंखौ बै जायगायाव लांनो हागोन ना दानो लांनोथ' हागोन एथ'ग्राब गोजानबो नङा जायगाया नाथाय दानो थांथारनाय गोनांथार नामा औ गोनांथार नोंथाङा आंखौ दानो लानानै थ'दो बै जायगायाव औ जागोन दे जागोन आंनियाव गरायथ' गैया नाथाय मैसोसो दं बेजोंनो थांगोन
थारैनो जेबोखौनो सोलायाखै बे जायगायाव राजकुंगुर नोंथांनि जा खामानि दं बेखौ मावनानै लादो आं दसे जिरायना लानोसै थारैनो बे जायगायानो मार जेखौ आं सिमाङाव नुदोंमोन बे गुदियावनो जिरायना सिख्लाया आंनि सिमाङाव गाबबाय थायो बिदिब्ला आबै बुंनाया थारमार नामा आंनि सिमांजों बै जाथाया सोमोन्दो दं नामा सिख्लायाथ' हरावसो गाबफैबाय थायो बिदिब्ला जाथाया थारैनो हरावसो जामारो नामा आं बेयाव हरसिम नेनाया मोजां जागोन ना जानाय नङा आं बेयाव थानो हानाय नङा आंनि जिउआबो खैफोद जानो हागौ नाथाय आं मानो बे जायगाखौ सिमाङाव नुबाय थायो राजकुंगुर नोंथाङा बे जायगा मा नागिरफैदोंमोन माथो जेबोखौनो लानाय नुवासै आं बेयाव आंनि सिमांखौसो नागिरनो फैदोंमोन नाथाय बहाथो जेबो मोनाखिसै हाबाब मा सिमां नागिरबोनाय जाखोलै माबा मोनसे बुंना दोननांगोन नङाबा सानगोन आं बेखौ सिं सिं मिनिखोमादों जिंगा जानाङा राजकुंगुर जेरै जायगाखौ नोंथाङा नागिरना मोनबाय थिग बिदिनो बे सिमांखौबो मोनगोन औ नोंथाङा थार बाथ्राखौनो बुंदों सानसे ना सानसे आं बै सिमांखौ हमथारगोन महाराजा जोंनि सुथुरफ्रा रायजोनि खाथि खालायाव हाबफैबाय बबेबा हाग्रा गेजेराव बिसोर जमनानै दं आंनि बादिब्लाथ' जायखिजाया समावनो बिसोर जोंखौ गाग्लोबनो हागौ नंगौ नामा बिदिब्ला जों जोबोद सांग्रां थानांसिगोन सान्थ्रि गाहाय सिमायाव गोख्रों सान्थ्रिफोरखौ बारायबावदो आरो दरखंआव नोंनो था रावबो सिनाय मोनि सुबुंखौ हाबनो दाहो जों जेरैखि जायाब्लाबो गाग्लोबनो होथारा महाराजा नोंथाङा जिंगा जानो नाङा नोंथाङा जेरै बुंदों बिदिनो जागोन नाथाय महाराजा सुथुरफ्रा बिदि थाखोमा गाग्लोबनायनि जाहोनखौ आं हमदांना मोनासै बिसोरबो मिथिखायो जानांगौ बिदि खालामनानै रायजोखौ देरहानो हाया सान्थ्रि गाहाय नों मिथिया जानो हागौ जोंनि रायजोआव ओरैबायदि मोनसे मानिक दं जाय नोंखौ बुहुमनि बयनिख्रुइ माहाजन मानसि बनायनो हानायनि गोहो दं नाथाय आंथ' दिनैसिम बिनि बागै मिथिनानै मोनाखै बबेयाव दं बै मानिका रावबो मिथिया बबेयाव दं बेखौ जों माब्लाबाबो मोननाय नङा आं खोनानाय बादिबा बे मानिकनि बिगुमायासो बेखौ मिथियो बबेयाव दोननाय जादों बे मानिकखौ रावबो नागिरनो हायाब्ला सुथुरफ्रा मानो लांनो फैदों मानिकखौ आरो मानिकनि बिगोमाया सोर जानो हाथाव रावबो मिथिया बिगुमाया सोर सुथुरफ्रा जोंनि रायजोआव हाबनानै सुबुंफोरखौ हमनानै सोंलु खालामगोन मानिकनि बागै सोंगोन आरो जाय मानसिनाव बेदि सोंगोन आरो बे मानसिखौ गोथाङै दोननाय नङा बिदिब्लाथ' गोबां दाय गैयै सुबुंफ्रा थैनो गोनां जागोन बेनिखायनो बिसोरखौ बे रायजोआव हाबनायनिफ्राय होबथानांगोन मानिकखौ लानानै जाहा जिंगा जानांगौनि जेबो गोनांथि गैया मानो होनोब्ला बिसोरो माब्लाबाबो नागिरनानै मोननाय नङा जों खालि रायजोफोरनि बागै साननांगोन महाराजा नोंथाङा जेबो जिंगा जानाङा आं बिसोरखौ माब्लाबाबो बिदि खालामनो होआ औ बिदिखौनो नांगौ मन्त्रि राजकुंगुर सोगोमसारा खामानिखौ मावनो हादोंना मोजाङै नङाब्लाबो मावनो नाजागासिनो महाराजा बिथां जुथिरामा गोबां मदद खालामगासिनो बे गथ'दों मा जागोन उन्दैयावनो बिमा गोमा जानानै जोबोद लोरबां जानानै थाबाय जेखि जादोला नोंथांमोना खामानिखौ मोजाङै मावब्लानो जाबाय राजकुंगुर सोगोमसार रैखा खालाम आंखौ राजकुंगुर सोगोमसार दिनैनि सिमाङा आलदाथारमोन बै सिख्लाखौ सोरबा रायखसा होसोगासिनो बिदिब्ला बबाव दं नों माथो हर आंखौ नै बे हर गेजेराव बेबो हाग्रा गेजेराव सोर गाबख्राव फैबाय थाखो हाब बेथ' राजकुंगुर सोगोमसारसो माथो सोर नोंसोरलाय आरो आंखौ माबोरै सिनायो जोंनि खामानिया गुरै जाबाय माथो दानिया राजकुंगुरखौ हमनानै राजा मुलुगसारनाव मानिकखौ बिनोसै फिसालाया जोंनि आखायाव दं होनना मिथिब्ला बियो जेरैबाबो मानिकखौ नागिरनानै हरथारगोन लोगोफोर जोंनि खामानिया खावसे जाबाय होननानै हमना लादो मा मानिकनि बाथ्रा बुंदों नोंलाय जोंनाव जेबो मानिक गैया राजकुंगुर सोगोमसार नोंनि बिफाया अब्ला नोंनो खिन्थायाखै जानांगौ नोंसोरनि रायजोआव मा मानिक दं नोंसोरनि रायजोआव ओरैबायदि मानिक दं जायखौ जों मोनोब्ला बुहुमनि बयनिख्रुइ माहाजोन धोनि मानसि जागोन आफायाथ' बिदि मानिकनि बागै जेबोखौनो खिन्थायाखै माथो बिदि मानिक थाब्ला आंबो मिथिखागौमोन बिसोर थारैनो नंखाय बाथ्रा बुंदों जानांगौ नंखाय बुंनो जायगा मोनाखै थारैनो खिन्थामाराखै मिनो जेबो नङा दे लासैनो मिथिगोन लोगोफोर हमनानै लादो बिखौ
दानिया आं मा खालामबावनो खारब्लाबो आं हमजाखागोन बिसोरजों आं दावहा नांनोबो हानाय नङा आंथ' हमजाखासिगोन बिसोर आंखौथ' बुथारनाय नंखाया थेवबो आं हमजाब्लाथाय जोबोद खैफोद जागोन माबा लामा सान गोख्रै माबा लामा सान हाबाब मा जाखो बे नोंसोरबो बेखौ नुदोंना जायखौ आं नुदों बे एथ'ग्राब फिसा दाउआ सासे मानसिखौ माबोरै साबखांना लांखो मासे गोमोथाव लोगोफोरजोंबो बिनिफ्राय थांनो नांसिगोनदां बे हाग्राया जोबोर गिथावना मानिकखौ लानायनि गुबुन लामा नागिरनांसिगोन दानिया जों बिनिफ्राय खारनांसिगोन नङाब्ला दाउआ जोंखौबो सेबखांना लांगोन बेथ' आंनि सिमाङाव नुनाय दाउसो जाय उनाव सिख्ला जानानै गाबफैबाय थाग्राया नोंथ' आंनि सिमाङाव फैनाय दाउआसो आंखौ बबेयाव लांगासिनो नों राजखुंगुर दायो बे बाथ्राखौ रायलायनायनि सम गैया जों बे जायगानिफ्राय गोजानाव थांनो नांगोन बिसोर जोंखौ होसोनो हागौ मा बाथ्रा बुंग्रा दाउ नाथाय बोरै आरो आंखौ एथ'ग्राब फिसा दाउआ माबोरै बिरहोना लांनो हादों बेथ' जोबोर गोमोथाव बे जायगायाव बिसोर मोनफैनो हानाय नङा जोंनि बेयाव जेबो खैफोद गैया आं मिथिगौ नोंहा जोबोर सोंलु दं नोंनो आं गासै खिन्थाजोबगोन राजखुंगुर सोगोमसार आंनो गिबियावनो खिन्था नों आंनि सिमाङाव बोरै फैनो हायो आरो बै सिख्लाया सोर जाय गाबबाय थायो गासै खिन्था आंनो रोखा रोखा नों सिमाङाव जाय सिख्लाखौ नुयो बेयो आंनो आरो बै सिमाङा नोंनि नङा आंनि सिमांसो आं नुनाय सिमांखौसो नों नुयो बेयो बोरै जानो हायो नोंनि सिमांखौ आं माबोरै नुनो हानांगौ आंनो बिदि खालामदों जेब्ला नों खेबसे दै जिङाव हारसिंनो जिरायना दङमोन अब्लानो आं नोंनाव आंनि सिमांखौ नुनो हानाय गोहोखौ सोनानै होदों नंगौथ' बि खालिनिफ्रायनो बै सिमांखौ नुग्रा जादोंमोन आं नाथाय नों आंखौ मानो बिदि खालामदों मा लुबैदों नों आंनिफ्राय आं नोंनिफ्राय मोनसे मदद लुबैदों खालि नों बायदि मानसियासो आंखौ मदद खालामनो हागोन बेनिखायनो बिदि खालामदों आं हाबाब नोंनो मदद नांगौब्ला बिदिनो बुंनो हागौमोन ना मानो सिमांखौ रानलायनांगौ बिनिबो जाहोन दं राजखुंगुर नोंखौ आं आनजादसो नायदोंमोन आंनि सिमाङा नोंनाव नुजागोन ना नुजाया दायो नुजाबाय बिनिखायनो आंखौ नों मदद खालामनो हासिगोन आंथ' नोंखौ सिनाया आं नोंखौ मानो मदद खालामगोन नोंखौ नायनानैथ' दायना बायदिसो नंदों गावनि सिमांखौ आंनाव सोनो हालायलायनाय नोंखौ फोथायजानाय नङा गोख्रै नोंनि सिमांखौ आंनिफ्राय दिहुनना लाफिन नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन नों रागा दाजा राजखुंगुर आरो आंखौ गिनांगौनिबो गोनांथि गैया आं दायना बा जादुगोरों जेबो नङा जादुगोरों नङाब्ला मा नों मासे एथ'ग्राब फिसा दाउआ बोरै आंखौ थिखांना लाबोनो हाखो औ आंनाव गोहो दं नोंखौ थिखांना लाबोनो नाथाय आं आंनि महरखौ सोलायनो हाया आं सावनि थाखाय बिदि दाउनि महर लानानै थांनाय 500 बोसोरनिफ्रायनो बिदिनो गोदाव सोराव दंबाय थायो आं बिनिखायनो नोंनाव आरज गाबो आं आंनि सावखौ सिफायदो आरो आंखौ रैखा खालामदो दाउ जानानै बेबो 500 बोसोरनिफ्राय सोर साव होदोंमोन नोंखौ बिदिब्ला नोंबो सासे मानसिसोमोन औ आंबो सासे मानसिसोमोन आं बै समाव राजखुंग्रिमोन नाथाय साव मोननानै दासिम आं थैनो रोङै जानानै दं आंनि आइ आफा बिदा फंबाय थैजोब्बाय नाथाय आं थैयाखै थैनोबो रोंनाय नङा आंनि मेगन सिगाङावनो गासै आंनि रायजोआ सिलिंखार जाजोब्बाय नाथाय आं जेबो खालामनो हायाखिसै आं बिदि दाउ जानानै थानो गोसो गैलिया बिनिखायनो आंखौ बे सावनिफ्राय उदां जानायाव मदद खालामदो दे हमना ला आं नोंखौ मदद खालामगोन नाथाय आं नोंनि साव बायनायाव माबोरै मदद खालामनो हागोन नोंसोरनि सोदोब नोगोराव मोनसे मानिक दं बै मानिकखौ आं जाब्लानो सासे मानसिनि महर मोनफिनगोन बिनिखायनो बै मानिकखौ आंनो दौनानै हो अ बिदिब्ला दहाय बै मानसिफ्राबो बै मानिकनि बाथ्राखौनो बुंदोंमोन नाथाय रायजोआव बिदि मानिक थानायखौ मानो आं मिथियाखै मा सानबाय थाखो राजखुंगुर नोंथाङा सानदों जानांगौ बै मानिकआ जोबोद बेसेन गोसा होननानै आं बिदि जेबो सानाखै आं दिनैसो बे मानिकनि बागै मिथिदों आरो बै मानिकखौ आं नुवाखैबो नों आंनो बुंलाय बै मानिकखौ गासैबो मानो नागिरो दहाय बैयाव मानसिफ्राबो आंनो मानिकनि बाथ्राखौ बुंदोंमोन मा दं बै मानिकआव आरो मानसिफ्रा बै मानिकनि बागै माबोरै मिथिनो मोनखो आंखौ जाय साव होदोंमोन बे मानसिया आंखौ सावनि बायनायनि लामाखौबो खिन्थादोंमोन बियो आंखौ मोनसे मानिकखौ जानांगौ बुंदोंमोन नाथाय बियो बुंदोंमोन मानिकखौ आं हारसिं जानो हानाय नङा गुबुन मानसियासो जाहोनांगोन लोगोसे मानसिफोरखौ बुंदोंमोन मानिकआ जोबोर बेसेन गोसा जायनो मोनो बेनो बुहुमनि माहाजोनसिन मानसि जागोन आरो मानिकखौ दोनखुमाबाय आंखौ बुंदोंमोन नों मानिकखौ नुगोन बबेयाव दं नाथाय नों बिखौ हारसिंनो जानो हानाय नङा गुबुननि मदद लानांगोन आरो मानसिफोरा माहाजोन जानायनि लबाव मानिकखौ नोंनो होनाय नङा नों सासे लुबैसुला नङै मानसि नागिरनांगोन अब्लासो जागोन आरो मानिकखौ खालि नोंल' मिथिगोन बबेयाव दं रावबो सुबुङा मिथिनाय नङा बबेयाव दं बिदिब्ला मानसिफ्रा मानो नागिरबाय थायो मानसिफ्रा बे बाथ्राखौ मिथिया बिसोर जे मानिकखौ नुनो हाया खालि बिगोमा एबा आंनि गोसो जाब्लासो नुनो हागोन बिदिब्ला राजखुंगुर नों आंखौ मदद खालामगोन ना आंखौ आरो फिन मानसि जाफिननायाव दानि आं मा खालामबावनांगौ जाखो बिनि बाथ्राखौ फोथायनो ना फोथाया जाखो आं जेबो साननानै मोनासै मा खालामनाया मोजां जागोन
जागोन दे आं नोंखौ मदद खालामगोन नाथाय आंजों सालाखि खालामनाङा नङाब्ला बाथ्राया मोजां जानाय नङा नों जिंगा जानो नाङा राजखुंगुर आं गासै सैथो बाथ्राखौनो बुंदों आं थगायाखै जागोन दे आं नोंखौ फोथायबाय जोंथ' गोबां बाथ्रा सावरायबाय मा मुं नोंनिया सोंनायानो जायासै आंनि मुङा जाबाय आलारि राजखुंगुर सोगोमसार नों सिमांनि बागै मिथिनो गोसो गैलिया नामा नों मिथिनो लुबैदोंब्ला आं खिन्थानो थियारि आंहा बिनि बागै मिथिनो गोसो गैला बिनिफ्राय नों मानिकखौ जाब्लाथाय गोदोनि बायदि राजखुंग्रि जाफिनगोन नामा जाया आंहा गुबुन महर जागोन आंबो सासे सरासनस्रा मानसिनि महर मोनसिगोन आंबो नोंनि बैसोनि सासे सिख्ला जागोन जाय सानसे समाव बुरिलांगोन आरो थैलांगोन बिदिब्लाथ' जोबोद मोजां जागोन जोंनि रायजोआवनो थानो हागोन नोंबो नाथाय मोनसे बाथ्रा आं मानिकखौ जानानै जेब्ला गोदान महर मोनगोन बिनि उनाव आं गासै बावजोबगोन गोदो मा जादोंमोन गासैखौबो नोंखौबो बावलांगोन आं मा आंखौबो बावगोन जाय नोंखौ गोदान जिउ होगोन बेखौनो नों साबायखर होनो हायाब्ला बेखौनो गोसोआव थायाब्ला बेसेबां दुखुनि बाथ्रा जागोन जेबो नङा आलारि नों आंखौ गोसोआव लाखिलायनो नाङा आंनि थाखाय नों गोदान जिउ मोनोब्ला आंथ' गोजोननायसो मोनगोन आरो बांद्राय गोबाव खालामालासिनो थ'दो थांनोसै बै मानिका बबेयाव दं नों खिन्थादो आं नोंखौ हमनानै बिरलांगोन नों थियारिथ' दाउआ राजखुंगुरखौ बै जायगायाव बिरहोनानै लांनायसै जाय जायगायाव मानिका दं मानिका मोनसे गिदिर अन्थाइनि सिङाव दंमोन दाउआ खेबगासेयावनो अन्थाइया थुब्ला गावलांनायसै अन्थाइया गावलांनायलाय मानिका नुजानायसै आरो राजखुंगुरा मानिकखौ लानानै दाउनो जाहोनायसै दाउआ मानिकखौ जानाय उनाव सासे समायना सिख्लानि महर मोननायसै आलारि बबेयाव थांनो नागिरदों नों सोर नों आरो आंखौ मानो आलारि होनना गाबज्रिदों थारैनो बियो गासै बावजोबमारबायदां बेखौ हारसिं थांनो होनो हानाय नङा नङाब्ला खैफोद जागोन नों बावलायबायना आलारि गावनि मुंखौनो आं नोंनि फिसाय फैदो जोंहा न'आव थांनोसै आंनि फिसाय नाथाय आं माब्ला जुलि जाखो आंहाथ' बिदि जेबो गोसोआवनो गैया नोंहा बावनायनि बेराम दं फैदो आंजों न'आव थांनोसै बिदि बुंनानै राजखुंगुरा आलारिखौ न'आव लानानै थांनायसै न'आव थांनानै बिफानो गासै बाथ्रा खिन्थाजोबनायसै बिफायाबो फिसाज्लानि बाथ्राखौ बुजिनानै मानिनानै लानायसै आलारियाबो गनायना लानायसै दि राजखुंगुर सोगोमसारानो बिनि फिसायमार आरो आलो गोजोन रायजो जालांनायसै